बयबो नायबाय था साबसक्राइब खालामाखैबा चेनेलखौ मोजां कन्टेन्ट दिरुननो नाजादों आरो बांसिन हाबावथों साबसक्राइबार बुरजा जाथों नङा होमबा भिउस मोनथों नोंथांमोननि अननाय गैयाबा रावबो गैया नोंथांमोना अननानैसो जोंखौ साबसक्राइब खालामो नङा थेंक इउ दे ब्र दे हामबायसै दे होमबा So hello guys, so नोंथांमोनखौ आंनि ब्लगावहाय खनसे फिन बरायहरनाय थाबाय दिनै आङो इन्ट्र भिडिअखौहाय डाइरेक्ट गारि सानिफ्राय बानायबाय आरो दायो जोङो थांगासिनो ब्रादार नाइजेलनि हाबायावहाय थांगासिनो आरो स' ब्रादार नाइजेलखौथ' नोंथांमोना मिथिखायो माने नाइजेल होनबा बांद्राय मिथिया जानो हागौ ओमफ्राय जायखौ नोंथांमोना बर' राइडार होननानै मिथियोना बिथांनि हाबायाव थांगासिनो आरो जोङो बे आदानि हाबायावहाय स' जोङो साब्रै स्कुटि गंसे ओमफ्राय बाइक गंसे आरोखि जों सानै थांगासिनो आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय एसे देखायनो नाजानोसै माबायदि स' नोंथांमोना नायलांबाय थादो स' जोंजों लोगोसे आवगायलांबाय थादो आङो लामायावहाय बांद्राय क्लिपफोरखौ लाबोनो हायासै ओमफ्राय दायो जोङो बेंटल मोननोसै आरो बारा गोजान गैला बेंटल मोननो जास्ट 1.5 किल'मिटारसो दंबावो आरो बेंटल मोननो स' नोंथांमोना नायबाय थादो जोङो थांगासिनो आरो साब्रै गोजांबायबो आरो जोङो बिराद गोजांदों माने दिनाबो एकदम गुसु ना ओमफ्राय गुसु मोननायखाय एकदम थोर खालामलायथारदों आरो जोङो गोजांनायजोंनो हिन्जाव लोगो हमनो थांनो नागिरदों बे हिन्जाव लोगो हमनो थांनो होनदों नैबे उनाव गाखोनायसो हिन्जाव लोगो हमनो थांग्राया बेंटल मोननोसै लामाखौ बिसोरो मिथियानो ओमफ्राय आंनावहाय सोंबाय थाबाय आरो ओमफ्राय मामाय रेडिअ'सनाव कन्टेक्ट खालामबाय थाबाय आरो सासे फंबाया ओमफ्राय आंहाथ' मिथिखायो नालाय ओमफ्राय आंनो खोन्थालांबाय आरो बेजों थौदो होननानै स' नैबावहाय नै गेटआवबो जोंहा दंखायो देखायनाय बेनार लगायनानै दोनखादों थेंक इउ ब्रादार नाइजेल बेनार होनायनि थाखाय स' जोङो आवगायलांबाय थानोसै जों मोननोसै आरोखि बारा गोजान गैला मोनखाथारनोसै जास्ट 500 मिटारसो दंबावो आरो बेनिफ्राय बांद्राय गोजान गैला सहैखासिगोन जोङो गेटनिफ्राय हाबबोबाय दा नै जोङो गेटनिफ्राय हाबबोखाबाय आरो ब्रादार नाइजेलनि सिस्टार ओमफ्राय ब्रादार नाइजेलनि माम्मिजोंहाय जोङो गोजोननाय लानानै फैबाय आरो स' सिङावहाय हाबबोबाय सिङाव हाबनानै ओमफ्राय डेक'रेसनफ्रा ओरै बाइकफोरखौहाय डेक'रेट खालामनानै दोनदों आरो नैबे जाहैबाय हिन्जाव गोदाननि फंबायफोर आरो गामिनि फंबाय बिदाफोर जानायजोब आरोखि स' बिथांमोना फट' लागासिनो बिसोरो फट' लागासिनो आरोखि लाखांनानै ओमफ्राय बिसोरो बिदाय लानानै थांसिगोन आरोखि स' नायलांबाय थादो ओमफ्राय जोंबो दसे थानानै जाग्रासिम थांसै आरोखि जानाय जायगायावहाय ओमफ्राय जोङो साहा लोंखांबाय लोंखांनानै ओमफ्राय दा दंथ'यो आरोखि ओमफ्राय जोंबो जानायाव आवगायलांसै बिथाङा बर'खौ रोङा नालाय आं लाजिदों लाजिनाङा रनसाय अके या रनसाय India
sudah disebut. Ya, ini namanya sahabat Diki Azumari. Akan komplain Ampai dayo जोङो खस्थ' खालामनानै कोरियानि जों खनोला बर'जों खननोसै you can sing Boro okay thank you आखाइ खबनानै होबावदो दा ini जोङो जाग्रा जायगायाव सफैबाय आरो स' मोनजोब्बाय एभ्रिथिं बुस्थुफोरखौ मोनजोब्बाय जानाय फेसिलिटिफ्रा एकदम मोजां आरोखि स' नोंथांमोना लोगोसे स' जोङो दायो न'आव थांसै आरो न'आव थांनो ओंखारबाय जोङो ओमफ्राय न'आव थांनो ओंखारबोनायखाय ओमफ्राय स' नैबे फट' बायसिना लाबोनोसै एसे नै जों दायो आदा मेहेरखौ लोगो मोनबाय खुलुमबाय माबाफोर बुंना हरदो दे आदा एसे फंबायखौ बयबो नायबाय था साबसक्राइब खालामाखैबा चेनेलखौ मोजां कन्टेन्ट दिहुननो नाजादों आरो बांसिन हाबावथों साबसक्राइबार बुरजा जाथों नङा होमबा भिउस मोनथों नोंथांमोननि अननाय गैयाबा रावबो गैया नोंथांमोना अननानैसो जोंखौ साबसक्राइब खालामो नङा होमबा थेंक इउ दे ब्र' दे हामबायसै दे होमबा